फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखांहोनाय आरो जिउ राहा दानायनि थुलुंगाखांहोनाय हाबाफारि खुंदों आमटेका दैमालु दालाइ एबसुआ। चिरां जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय आमटेका दालाइ एबसुआ दिनै आमटेका गोजौ फरायसालियाव गोजोन बाजार इउएन आमटेका इउएन फरायसालिनि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै इयुन आरो जिउ दानायनि सायाव बिबुंथिजों थुलुंगाखांहोयो। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लोगो बिबुंगोरा सलमन इस्लारिया हाबाफारियाव नुजाथिनानै फरायसाफोरखौ मोजां सुबुरुन होयो। खौरां बिजोंनि गेजेरजों बिथां सलमन इस्लारिया आमटेका दालाइ एबसुनि बेबायदि हाबाफारि लानायखौ बाख्नायदों। बिथां बुंथिगिरिया फेग्रा मुवा ड्राग्स बायदिसिनानिफ्राय जानगाराव थानो फरायसाफोरखौ खावलायो आरो ड्राग्स बाहायनायनि गेजेरजों फरायसाफोरनि साननो हानाय गोहोफोरा खम जालाङो, जिउफोरा आसखान्दाबो जायो होनना फोरमायबावो। ओरैहाय निसिमा दखरा एबसुनि आफादगिरि लाबेन मोसाहारिया बे हाबाफारिनि गेजेरजों उन्दै बैसोआव जुलि जानाय बिमा बिफाफोरखौ गाव गावनि गथ' गथायनि सायाव मोजां जोथोन लाखिनो खावलायहरदों। जोङो निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दैमालु दालाइ आफादनि सिङाव मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय फरायसाफोरनि गोसो थुलुंगा होनाय आरो जिउ राहा लामा दानाय। नैबेखौ लानानै जोङो बोसोरे बोसोरे जोङो बेखौ खुंबोबाय थादों आरो दिनैहाय जोङो जागायबाय जोंनि निसिमानि सिङावहाय। आरो बेखौ लानानै जोङो जोंनि फरायसाफोरखौ मोनथाम दैमालु दालाइ आफादनि सिङाव थानाय मोनथाम गोजौ फरायसालिनि क्लास 9 आरो 10 गथ'फोरखौ लानानैहाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोब्ला जोङो मिथिगौ बेबायदि हाबाफारिखौ लायोब्ला गोबां गथ'फ्रा मोनसे नङा मोनसे माबा मोनसे माने जिउआवहाय मिथिनो हायो, बुजिनो हायो आरो बेजोंनो बिथांमोना गोसोआव लानानै माबा मोनसे जिउआवहाय भबिष्यतनावहाय जाफुंसार जानो हायो। बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ लादों आरो जों खावलायनो लुबैयो गासैबो जोंनि सिङाव आरो फैबाय थानाय समावहाय जोङो ओरैबायदि सानदों जोंनि जेसेबांनाखि बे निसिमानि सिङाव थानाय जेसेबांनाखि दालाइ आफाद दङ बिनि सिङाव जेसेबांनाखि गोजौ फरायसालि दङ जों बेखौहाय समजों लोगोसे पर्यायक्रमै जों लालांबाय थागोन आरो जोङो खावलायो आरो जोंनि बे निसिमानि सिङाव थानाय जेसेबांनाखि हाइ स्कुल नैबे हाइ स्कुलाव गोबां जोङो बेन्सार स्कुल आरो दिनैबो बेबायदिनो जोंनि दैमालु दुलाराय बर' फरायसानि सिङाव थानाय आमटेका गोजौ फरायसालियाव जोंनि बे हाबाफारिखौ लादों। बेनिखायनो जोङो गोबां गथ'फ्राबो बाहागो लादों आरो जोङो आलासि महरैहाय बडलेण्ड इउनिभारसिटिनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसर पलिटिकेल डिपार्टमेन्टनि सार सलमन इस्लारि बिथांखौ जों लिंहरनाय जादों। बिथांनि दारैनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो जागासिनो दं। जों आसा थिदों फैबाय थानाय समाव जों बेबायदिनो लालांबाय थागोन बे हाबाफारिखौ आरो जोङो भबिष्यतनावहाय गथ'फोरखौ बेखौ लानानैनो जोङो थुलुंगाबाय थालांगोन आरो जोंनि बर' फरायसा आफादनि हाबाफारियानो बेनो मेन आरो बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों। जोंनि एरियायावबो गोबां दा आथिखालावहाय सोलिबाय थादों ड्राग्स आरो चाइल्ड मेरिज बेबायदिनो जों बेखायनो जोङो फरायसाफोरनि गार्जेनफोरखौ जों बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे न'खरफोरावहाय बयबो माने गाव गावनि फिसाफोरखौ जोथोन लायो आरो दैथायो आरो मोजां हाबाफारियावहाय मावनो थाखाय मोजां हाबा मावनोहाय मोजां लामाजों आवगायलांनो थाखाय जाहाथे थुलुंगा होयो। थिग बेबायदिनो जोंबो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों जाहाथे गथ'फ्रा बे गाज्रि लामायाव थाङालाबा गाज्रि खामानि मावालाबानो फरायनायाव बयबो गोसो होयो आरो फरायनायाव गोसो होयोब्ला जाय गथ'आ फरायगोन गोरों जागोन आरो भबिष्यतनाव समाजनि दैदेनगिरि जागोन आरो बयजोंबो मिथिजागोन आरो बयजोंबो मान सनमानखौ मोनगोन आरो बयबो बाख्नायगोन बेखौ आं मिजिंथिबाय आरो। आङो सानदों जाहैबाय जे जोंनि फरायसाफोरखौ जुदि जोङो मटिभेट खालामनो हायोबा बा एनकारेज जुदि खालामनो हायोबा अब्ला बिसोरो डेफिनेटलि जेन' हमना लादो जेखौ सौहाया होननानै सानो बिसोरो बेफोरखौबो जेन' हमना लादो बिसोरो सौहानो एबा मोनहानो हानायनि बिसोरनाव टेलेन्ट दङ। जेखौ जेन' हमना लादो आं पार्सनेलि जेन' हमना लादो आं मोनसे मोन्दांथि मोनो बा जेन' हमना लादो आंनि जे गोलाव सम सासे फोरोंगिरि हिसाबै थानाय जे आंनि मोनसे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सा बेखौ बुङो। दा बेनि थाखायनो जोङो जुदि बिसोरखौ मोनसे राइट डाइरेक्सन बा बिसोरखौ जेन' मोनसे ट्रेकआव जुदि जोङो लांनो हायोब्ला अब्ला डेफिनेटलि जेन' हमना लादो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो
जेन' हमना लादो जे बिसोरो सासे गोरों गोरा एबा जेन' सोलोंथायारि बिथिङाव जेन' गावखौ साखाफारा खालामनानै बिसोरो फैनो हागोन आं बेखौ जेन' हमना लादो बे मटिभेशन प्रग्रामफोरखौ जुदि जोङो लायोब्ला जों डेफिनेटलि बेखौ जोङो मावनो हागोन होननानै आङो सानो आरो आङो आसा खालामदों जे खाथि इयुनाव जे जोंनि नैबे ओनसोलनिफ्रायनो हयथ' जोंनि फरायसाफ्रा सासे गिदिर मानसि जानो हानायनि मोनसे सिमां जे बिसोरो नुगोन आंनि बेखौ मोनसे जेन' हमना लादो आसा लाखिनाय दङ जेन' हमना लादो आङो बिथांखि एबा जेन' हमना लादो नुथाय मोनसे नुहुरदों जे जोंनि गथ'फ्रा जे कम्पिटिटिभ एग्जाम्स बेफोरखौ जेन' हमना लादो क्रेक खालामनो बिसोरो डेफिनेटलि हागोन सिभिल सार्भिसेसनि दिगाव बिसोरो जेन' हमना लादो जे गावखौ साखाफारा खालामनानै सिभिल सार्भिसेसफोरनि एग्जाम्सफोरखौ UPSCयानो जा APSCयानो जा बा गुबुन जिखुनु जा कम्पिटिटिभ एग्जाम्सफ्रानो जा बेफोरखौ बिसोरो क्रेक खालामनो हायो एबा बिसोरो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दङ बिनि थाखायनो आङो जेन' हमना लादो जोंनि बे आमटेका ओनसोलनि बा आन्चलिक कमिटि जे निसिमा आन्चलिक कमिटि जे एबसुआ बेबायदि जे हाबाफारि लादों बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों जिहेतु बिथांमोना बे मोनसे जे नबेल कज एबा गोथार मोनसे सान्थौखौ लानानै बेयाव जे मटिभेशन प्रग्राम एबा केरियार काउन्सेलिं बेखौ जे लादों बिनि लागै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों बेनि अनगायैबो आमटेकानि जे दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बेखौ मावफुंदों बिनि लागै बिथांमोननिसिमबो आंनि साबायखर बावदों एबा आंखौ लिंहरनानै बिथांमोना जे बिनि मोनसे पार्ट खालामबाय बिनि लागै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आसा खालामदों एटलिस्ट जे बे 200सो फरायसानि गेजेराव हयथ' साम इन एन्ड एराउन्ड 10 जौखोन्दो बा 20 जौखोन्दो फरायसाफ्रा डेफिनेटलि माबा मोनसे सोलोंनानै थांगोन आं आसा लाखिदों नैबे एजआव जे फरायसा नैबे एजनि फरायसाफ्रा केरियार चुज खालामनाय बा माबा मोनसे खालामनो हागोनखौ मोनसे गोनो गोथो जायो बे समाव बा स्ट्रिम चुज खालामनाय बेनि गेजेराव नोंथाङा मा मेसेज होलांनो सानो बे दिगाव जेन' हमना लादो आङो माखासे स्पेसिफिक केरियारफोरनि जेन' हमना लादो माखासे जेफोर जेन' हमना लादो साम अफ द ट्रेन्डिं केरियार्स जेफोरखौ हयथ' जोङो ओरैनो एसे फरायनायजोंबो जोङो मावनो हागोन नङाब्ला जेन' हमना लादो जोङो एसे गोख्रोङै फरायनायनि गेजेरजोंबो जोङो मावनो हागोन मोननैनि दिगावबो नोजोर बोनानै माखासे स्पेसिफिक केरियारफोरखौ आङो जोंनि बेयाव थानाय गथ'फोरनि गेजेरजों आङो सावरायनो होननानै आङो जेन' हमना लादो बिदि प्रिपेयार एबा लानानै फैदों बेनि अनगायैबो आंनि पार्सनेल मोनसे सान्थौ दङ जोंनि जेन' हमना लादो जे गथ'फोरखौ एटलिस्ट सिभिल सार्भिसेसाव एबा जेन' हमना लादो UPSCनि मोनसे सिमां नुहोनाय बा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनखौ जेन' हमना लादो क्रेक खालामनो हानायनि मोनसे सिमां नुहोनाय नैबे बिथांखिखौ लानानै आङो बेयाव फैदों मानो होननानै बुङोब्ला जेब्लानो APSCनि रिजाल्ट ओंखारो एब्ला UPSCनि रिजाल्ट ओंखारो जोङो नुनो मोनो जेन' हमना लादो जोंनि बे BTR ओनसोलनिफ्राय एटलिस्ट जेन' हमना लादो जे पास जानाय पार्सेन्टेज एबा सुबुं अनजिमाया इनायनो खम जायो बिनि थाखायनो आं पार्सनेलि आं जेरावखि थाङा मानो एटलिस्ट गथ'फोरखौ एसे एनकारेज खालामो जे competitive exams, particularly in relation to civil services, जिखुनु जा खालामा मानो बे दिगखौबो एसे सिमां नुहोफानाया मोजां बायदि होननानै आं सानो आरो बे दिगावनो हयथ' आंनि केरियार काउन्सेलिंनि मोनसे खावमा खावसेया बेयाव सोनारगोन होननानै आङो सानदों ड्राग्स बाहायनायनि सायाव मा बुजायलांनो सानो सारा आं बेखौनो बुंदों जे गथ'फोरखौ जे ड्राग्स जुदि जोङो लायोब्ला बियो डाइरेक्ट इनडाइरेक्ट जे जोंनि गथ'फोरनि जे साननो हानाय गोहोखौ बियो रिडिउस खालामो बिनि सोमोन्दै जोङो सावरायबायबो आरो जोङो जुदि ड्राग्स लायोब्ला माब्लाबा समाव हयथ' जेन' जोंनि जिउआ आसखान्दाबो जायो जेराव हयथ' सासे गथ'आ देरै देरै सासे मानसिनि आयुआ 20 बोसोर जुदि जायोब्ला बा 20 बोसोरब्ला बियो हयथ' 20-25 बोसोरावनो माब्लाबा समाव आसखान्दा जिउ फोजोबनांगौबो गोनां जायो एबा जेन' हमना लादो गुबुन गुबुन बेमारफोरबो हयथ' बियो जेन' हमना लादो ड्राग्स लानायनि गेजेरजों देहायाव सोमजिहोनानैबो लायो बिनि थाखायनो आङो रिक्वेस्ट खालामदों जे जोंनि गथ'फ्रा जे थांखिखौ होसोनायाव ड्राग्स जातीय बुस्थुनिफ्राय गोजानाव थानांगौ
जोङो जुदि ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो हायाब्ला अब्ला जिउआव जुदि जोङो साक्सेस जाहैनांगौआबो आंनि मथेब्ला इट्स भेरि डिफिकाल्ट बियो इनायनो खस्थ' आरो ड्राग्स जुदि जोङो लायोब्ला बियो जेन' हमना लादो जे सासे गथ'नि साननो हानाय गोहोखौ बियो रिडिउस खालामो एबा खमायलांहोयो जोङो बेखौ एसे सावरायबायबो गथ'फोरजों एसे जोङो मोजाङै सावरायदों हयथ' आङो मोन्दांथि मोनदों हयथ' जोंनि बेयावनि गथ'फ्रा लासै लासै गोबां हयथ' बर' समाजारि जेफोर आफादफोरनि केम्पेनिंनि गेजेरजों एसे हयथ' रिडिउस जाबायबो जानांगौ जे ड्राग्स लानाय एबा जेन' प्रशासननि माखासे गोख्रों नाजानायनि गेजेरजों रिडिउस जाबायबो जानांगौ खिन्थु माखासे समाव हयथ' एसे बांसिनै गोसारनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आं जेब्ला सोंदों बांसिन गथ'फ्रानो हयथ' बुंदों जे जोङो बिदि खालामा होननानै बियो हयथ' मोनसे पजिटिभ साइन होननानै आङो साननानै लादों आरो बिनि सायाव हयथ' जोंहा मावबावनांगौ दङ जिहेथु ड्राग्स लानानै बा ड्राग्स जानानै फेग्लुंनानै थानानै गावनि जिउनि बिथांखिखौ जेन' आलाय आथानि खालामनाय जोंनि बर' गथ'फोर गोबाङैनो दङ जाहाथे बेबायदि जाया मोनसे थांखि जोङो बिसोरनाव सेट खालामनानै होनो हायो ड्राग्सनिफ्राय गोजानाव दोननानै बिनि सायाव हयथ' जोंनि बर' समाजारि गौथुमफोरनि मावनांगौ दं आरोबाव होननानै आङो साननानै लादों थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन